खुलुमबाय स्टुडिअ दं आं किलिकां ब्रह्म अदालगुरि सिमना ओनसोलनि खुबथिमारियाव 30थि रंजालि बैसागु खुंथाय खुंनाया थुंगेबाय। खुबथिमारि ओनसोलनि बोराय बुरि सेंग्रा सिख्लाफ्रा लाइमोन गथ' गथायफ्रा ज'ज'यै बाहागो लाना गावनि आंगो हारिमुखौ मुलुगाव गोसारहोनो नाजादों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खुबथिमारि आफादनि बानजायनायाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै रंजालि बैसागु बादायलायनाय हाबाफारिया मैया जोबनानै थाङो। थांनाय समाव खुबथिमारि रंजालि बैसागु खुंथाय खुंनायाव गोदान बोसोरनि रंजालि बैसागु बोथोराव बयबो लाइमोन सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गथ' गथाय ज' ओंखारनानै गाजा गोमजायै मोसानाय नुथायखौ नुनो मोन्दों। लोगोसे बैसागु मोसानाय, बारदै सिख्ला संसार जानाय, बैसागु दोलो मोसानाय आरो गोबां मोसानाय आयदाफोरजों गाजा गोमजायै बैसागु खुंथाया खुंजादोंमोन। बे ओनसोलनि बैसागु फोरबो रंजानाय रायजो राजानि बाहागो लानाया मेगनाव नांथाव। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बैरागुरि हारिमु जौस्राङाव खुबथिमारि रंजालि बैसागु खुंथाय आफादनि सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय रंजालि बैसागु खुंथाया मैया थुंगेबाय। फैयै जोंहा दिनै 35थि खुबथिमारि रंजालि बैसागु खुंथाया जाफैबाय। 1990आव गायसननानै जा गायसनगिरि बिथांमोना देग्लाय 35 बोसोर जाबाय। दा बेयाव जों गोबां जोंनि एंगारहायै बर' जाथिनि मोनसे हारिमु होननानै जों सानो आरो बेबायदिनो जोङो बे हारिमुखौ बैसागोनि फोरबोजों लोगोसे लोब्बा लाखिनानै जोङो लाखिलांगोन। बेबायदिनो गासैबो जोंनि गामिफोरा बेबायदिनो गामिनि सेंग्रा सिख्ला गासैबो ओंखारबोनानै जोंनि आफादाव रंजालि बैसागु फालिथायखौ गोगोम खालामफैनो हेफाजाब होदों। हिसाबै जोङो सरकारनिफ्राय मोनदों एसे अनसुंथाइखौ थांनाय बोसोरावबो मोननायमोन। दा बेबायदिनो होमबाबो जोंहा थोजासे नङा। बे लेखायै जोंहा गामि एरियायाव थानाय माखासे साख्रियालफोर एसे मेगना गोनां धनिफोरनियाव नायनानै जोङो एसे एनै बुथुमनानै कालेक्सन खालामनानै बिदि नारा नाथा नाजानानै दिनैसिम बेबायदिनो खुंबोबाय थादों। दिनै आङो खुबथिमारि रंजालि बैसागु फोरबोनि जानानै आङो बेखौनो बुंनो नाजादों दि जोंनि बे खुबथिमारि रंजालि बैसागु आफादा 1990 इंराजि मायथाइयावनो जोनोम मोननाय, अर्थात देग्लायजों 35 बोसोर जाबाय। दा जोङो बेखौ मानो 1990 इंराजि मायथाइनिफ्राय गायसननाय जादोंमोन बेनि गोबां जाहोन दङ। जाहोना बेनो जाहैबाय 1990 इंराजि मायथाइनि सिगां जोंनि बे ओनसोलाव गोग्लैसोना थानाय बे खोला ओनसोलाव जोंनि बैसागु जाग्रा जोंनि बर' हारिफ्रा माने गोबां लेथ्रा आखुजों बैसागुखौ जायोमोन। दा बेफोरखौ नुनानै जों जाखांफुनाय सेंग्राफोर जानानै सिख्लाफोर जानानै जों बेखौ फोसाबनो होननानै जों बे बैसागु आफादखौ दानाय जादों। दा बेवहाय आंजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर दंमोन। बिनि गेजेराव सोरबा थैलांबाय, सोरबा दासिमबो दङ आरो सोरबा दासिमबो नोरजिया जाना दङ। नाथाय बे 35 बोसोरसिम जानायाव आं दिनैसिमबो बे बैसागु आफादनिफ्राय एसेबो दोरोदाखै। आंनो गायसनगिरि नेहाथारिमोन। बे आफादखौ लाखिबोनायाव आंनि बिहोमा दङ आरो गोबां जोङो खस्थ' मोनबोदों। मालाबा समाव जों सानैजोंनो दैदेननो गोनां जादोंमोन, मालाबा समाव जोङो रावखौबो मोनामोन। दा बिदियैनो जोङो दिनै मिरौ जिरौ बे आफादखौ लाखिबोनानै दिनै एसे सांग्रां नुनो मोनबाय आरो दिनै नैबे अबस्थायाव जों मोनबाय। बेजों लोब्बा लाखिनानै मा हाबाफारिफोर बानायदों? बेजों लोब्बा लाखिनानै जोङो जोंनि बैसागु आफादखौ जों बे दिनैनि बायदि फोरबोआव जोङो दामनाय देनाय जेरै गोदान मोसानाय, बारदै सिख्ला मोसानाय, बोराय बुरैनि रायजो जानाय मोसानाय, आरोबाव जावजा मोसानाय, सेंग्रा सिख्लाफोरनि हानजा मोसानाय, बेफोरबायदि हाबाफारिखौ जों लायो आरो खाम सिफुं दामनायबो जों लाफायो आरो। गोदोनि जिथु बैसागु मोसानाय आरो दानि बैसागु मोसानाय बेवहाय माबा मोनसे फाराग नुदोंना? फारागा अबयसे आं नुनो मोनदों। गोदोनिया जाबाय जानला मानला बिदिनो दंफां सायाफ्राव मोसालाबायोमोन, दुब्लिफ्राव मोसालायोमोन। आरोबाव नायथावा जाथावा मोखाङाव हांगार फोननानै आरो हाथाय बाजाराव हाथाइसालियाव थांनानै थालिर फस्ला खाना लानानै दामदेर दुमदेर खालामनानै इनाय बानाय एखेबारे बयजोंबो सोंखारि जानाय बेबायदि बिथिं बैसागु जायोमोन। आरो न'खर हाबनानै दाउसा फिसा दाउदै फिसा आरो जौ मोनलोङाबा रागा जोंनाय, जौ मोनलोङाबा गावजों गाव नांलाय खमलाय जानाय बेबायदिखौबो जों नुनो मोनोमोन।
दा बेफोरखौ जोङो जाखांफुनाय सेंग्राफोर जानानै बै समनि जानानै जों एसे गाज्रि मोनदों दुखु मोनदों बेखायनो बै समनि राफोद सेंग्राफोरखौ लानानै आंल' नङा आं बायदि माखासे सेंग्राफ्रा बे 1990 इंराजि मायथाइयाव जों रंजालि बैसागु आफादखौ दाजेननाय जादों आरो आंनि मुङा मुस्लिम मिथुन नार्जारि आं नैबे रंजालि बैसागु आफादनि ओनसोलनि सिङाव थानाय सासे बिबानगिरि लानानै आं दिनै बे लाइमोन आफादनि जानानैबाबो जों जोंनि बर' हारिखौ खौसेथियै लाबोनायजों लोगोसे हारिनि हारिमुखौ जों देखायलांनो थाखाय जों नाजाबाय थादों मानो होनोब्ला जोंनि बर' हारिनि हारिमुवा गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय आजौ समनिफ्रायनो बेखायनो बे जों हारिमुखौ जों खोमालांनो सानाखै बेखायनो जोङो जेसेबां हायो जोंनि बे रंजालि बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारिखौ जों फालिलांबाय थानांगोन आरो फैबाय थानाय इयुननि जि लाइमोन उन्दै गथ'फोरखौ जोङो देखायलांनांगोन अब्लासो जोंनि बे बर' हारिनि मोनसे रंजानाय फोरबोआ थांनानै थाबाय थागोनखौ मिजिं खालामो मानो होनोब्ला जोङो मोनसे जारिमिनखौ गोसोखांनो हायो जेब्ला बै समाव निउ दिल्लीयाव रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म बिथां सारमोना गोदोनि समाव जि बारदै सिख्ला बा बैसागु रंजानाय बेफोर फोरबोखौ देखायहैनानै जोंनि गेजेराव मोनसे नामजादा आरो मुंदांखा खालामबोनो हादों आरो बेजों लोगोसे जोंनि बे बैसागु फोरबो फालिनाय बा माखासे बारदै सिख्ला मोसानाय हाबाफारिफ्रा एसियाननि मादाव मोजांसिन मोसानाय होननानैबो जों सिनायथि लानो हादों बेजों लोगोसे जोंनि बे मोसानायजों लोगोसे जोंहा मोनसे बारदै सिख्ला मोसानाय हाबाफारि दङ बेवहायबो जोङो एसियाननि मादाव बाटारफ्लाइ डान्स होननानैबो जों मोनसे मिथिजानो हानाय फेमास जादों बेखायनो जेसेबां हायो जोंनि नैबे रंजालि बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारिखौ जाहाथे नासयालासिनो बयबो उन्दै गथ' गासिबो बोराय बुरै सेंग्रा सिख्ला खौसे जानानै ओंखारबोगौ जों आसा खालामो आरो जों खावलायो जाहाथे नोंथांमोन बयबो जोंनि नैबे रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ नासयालासिनो ग्रोम ग्रोमै बयबो खौसेथियै देखायोब्लासो जोंनि हारिनि हारिमुखौ आरोबाव बेनिफ्राय गोजौसिन लांनो हागोनखौ जों मिजिंथियो बेनिखायनो जोङो जोंनि जि बर' हारिफ्रा दिनै जोंनि बे रंजालि बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारिखौ नासयनानै गुबुन जाथिनि जि माखासे फालिनाय हाबाफारि बेफोरखौसो जोङो बजबनो हमदोंमोन नाथाय जेब्ला जोंनि समाव बर' हारिया खौसेथि गैयामोन बेफोरबायदि सिबिनाय मोनसे हारिमुवा जोंहा गोमालांनो हमदोंमोन बेखायनो एबार जोङो गोबां जोंनि बर'फोरनि नाजानायनि गेजेरजों जोङो जुजिनायनि गेजेरजों जोङो बे रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो गोजौ लेभेलसिम जों देखायहैनो हादों आरो देखायलांबाय थागोन आरो बेखौ जों लाइमोन आफादनि जानानै बुङो आरो जों जेरै लाइमोन आफादा जोङो खौसेथि जानानै जोङो जोंनि बे रंजालि बैसागु फोरबोखौ जों फालिबोदों बेखायनो बै उननि जाहाथे लाइमोनफ्राबो जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफ्राबो आरो सिबिलांबाय थानानै जोंनि हारिखौ गोजौसिन देखायनो हागोन होननानै आं नैबे खफ्तिमारि रंजालि बैसागु आफादनि लाइमोननि जानानै आं बेखिनिखौ नोंथांमोननि मिडिया पार्सननि गेजेरजों आङो मेसेज होनाय जाबाय एसेनोसै गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 600039878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन